Phasalo kaisa kokthum pandani bisingtei kathar Eid terni bagai hasteni joto thruk bosungni lukurokno khaka hamya pharka Ipft tini haste tangphang mantri Mebar Kumar Jamatia aboni logi yakshi bodolni CPIM ni khukblai Delhi Desher Kathani Koktwma no Sejamani Sakha mantri Mebar Kumar Jamatia Corona bemarni cacarawo khobjagui khlaimanliya haseni lukurok goria matai ter ker matai Good Friday tai Buddha Purnima no khobui kabangma ter tai banikrok phiaba thurupo songrokni Idul Fitr terno kebengnani bagui haste hapang haino hai full lockdown no fologui ru hnei Koksilsajak Sejamani party mungno tui phasalo kaisa kokthum panda khlai Kokphirok mungdukha Ipft yakshi bodol CPM ni khukblai Delhi Desher Kathani obahaita taltai selengma singcha Koksilsajak party mungno belai Sejamani Sakha Ipft ni haste tangphang mantri Mebar Kumar Jamatia oboni logi hapang tei bodolni bakhak tei kathar Eid terni bagai haseni thuruk bosongni lukurokno khaka hamya pharka Ipft ni haste tangphang mantri Mebar Kumar Jamatia जों যত সাইমানো সারা বিশ্ব পৃথিবীরও তিনি ভারতবর্ষের বাহাইনো এই ত্রিপুরা বাহাইনো যিনি করোনা ভাইরাস COVID-19 নতই বালাইখানে জিংজালাকো ফাজাক বালাই ওয়ানা রাইজাক जों लकडाउन खामिनि बाहाइनो 2-3 मास थांखा तेबो चिन त्रिपुरा बाहाइनो गोबां मानसिनि रोगि बारायगै दंगो साबुं ब्रुं मानजगै दंगो आवानि बागै जों जत्तनो वाना लाइजाक चिन त्रिपुरा हास्टेयाव बाहाइनो चिनि सरकाराव जों बार-बारनो जों मिटिं खालाय जों सालायखा जे चिन लकडाउन मा बारायनाय अ जरागो आं कायसे कक साग्रायनो मुसुगो जों कायसे पत्रिका नुखा चिनि CPM नि माउथ स्पीच नि देशर कथा आरो बरक साखा जे चिनि लकडाउन खाइमानि 4 तारिख अगस्त जों खाइमानि आ लकडाउन अब तिनी चिनि मुस्लिम ताकु बुहुरगनो बरनि जे इदुल जाहा बनो कासना बागै ते बरक आरो तिनी गणतान्त्रिक रायदा प्लस बरक सुये रय हाइनि बरक सामानि आरो तयै आं कायसे कक साना मुसुगो जे चिनि सरकार कोनो माहाय मनोभाब करै मानसमान करै BJP Ipft सरकार जों जत्त बायनो कथाय दंगो जों जत्त धर्मनो जों मानेगो जत्त जातिनि सेन्टिमेन्ट जों बुजिगो अबाय क्लाइटिनि अबकायसा तिनि पेन्डेमिक कोरोना भाइरास तयै जों नुखा थांनाय दिनो बाहायनो तिनि गोबां उत्सव गोबां पूजा जों खालायमानलिया तिनि नोनि खाथि पूजा जों साइमानो बलायखनो उत्सव कतर आबो जों खालायमानलिया गाहाम खालायमानलिया तैतिनि केर पूजा हजार लाख बरक उथुमो एक सप्ताहनि केर पूजा आबो जों गाहाम खालायमानलिया तैतिनि गरिया पूजा आबो जों गाहाम खालायमानलिया तैतिनि गुड फ्राइडे जों ख्रिस्टान ताकु बुहरनो बागै आबो जों खालायमानलिया तै बुद्ध पूर्णिमा जोंनि बुद्ध रंनि बागै आबो जों गाहाम खालायमानलिया जों जतनो साइमानो आ जरागो किन्तु जों लुगिया जोंनि कम्युनिस्ट पार्टीनि बरक कम्युनिस्ट पार्टीनि नेतारक बा जोंनि देशर कथारक कोनो सुइया तामंगै तिनि केर पूजा मा खालाया तामंगै तिनि गया पूजा मा खालाया तांगै तिनि गुड फ्राइडे मा खालाया अहायके बर कोनो मेनसन खालाया आजरके बर साइलेंट दंगो अमर जोंलुखा कम्युनिस्ट पार्टी कोनो समय तिनि इसे त्रिपुरासानि बागै गंथाय बारायनि बागै बर खागामानि करै आजरा बर सामा खामो तांगै केर पूजा मा खालाया तांगै गरे पूजा मा खालाया तांगै निनि अमहाय गोबां गुड फ्राइडे मा खालाया बुद्ध पूर्णिमा खालाया आब्रो बर तां साया आब्रो बर साइलेंट दंगो तारमाने जों बुजिखा कम्युनिस्ट पार्टी निनि CPM पार्टी कोनो समय तिनि त्रिपुरा सारगनो तिनि गंथाय बारायनो बर हामजागिया बरनि कोनो बर साया तिनि हठात के बर सागा तांगै तिनि मुस्लिम ताकु बुहरनि इदुल जोहा आबो तां खालायमेया हानि बर प्रश्न खालायगा आबो काजै आरो नाव जों माथुनाय जा
মহাসনা দরকার তিনি জনগণ তিনি পাবলিক মহাসনা দরকার जों তিনি অবনো সাও जों তিনি মুসলিম বাইরেनो जों हामजागौ जों बर'नि रेसपेक्ट खालायो बर'नि इदुल जुहानो जों जाजागौ बर'नि आंनि तरफ থেকে आंनि व्यक्तिगत तरफ থেকে आंनि परिबारनि अनगायै आंनि सरकारनि अनगायै आं बर'नो आंनि बायफिल हामबाय आंनि खुलुममा याफारो जत्त चिनि खोना चिनि 1 तारिख अगास्ट चिनि इदुल जुहा आंनाय जत्तनो गाहाम गोनां खालायै जे ससियेल डिस्टेंस मेंटेन खालायै सरकारनि जे आयदा आइन कानुन मानेगै दरब पलायना उठुम आं जत्त आंनि मुस्लिम ताखौ बुख्रंनो आं आंनि खाबाय खुबाय कबक जागौ Koktwma Pandawo Mantri Mebar Kumar Jomatiano Karibu Manjaka IPF ni AGS Mongol Deburma tei IWF ni Hase Tangphangjak Shopna Deburma Akosong Raja Khoragulni Simi Krishanosni Koktwma Chini Khorang